खुलुमबाय गिबियावनो बरोरादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। UPPL दोलोआ थामथि खोलोबनि सा6 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। बे फोसावजानाय बिजाथिफोरा फारियै 9 नं दतमा बियाबाव प्रमद बर', 10 नं देबोरगावआव खाम्फा बरगयारी, 17 नं सुबाइजार बियाबाव फनिन बर', 35 नं मदिबारी बियाबाव रमेश हाजरिका, 32 नं हरिसिंगा बियाबाव सन्जय सरगियारी आरो 39 नं पासनै सेरफां बियाबाव रामकरण गौरखौ बिजाथि महरै फोसावबाय UPPL दोलोनिफ्राय। ओजोंहाय UPPL दोलोआ थामथि खोलोबनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनायनि उनावनो पासनै सेरफां बियाबाव रामकरण गौरखौ बिजाथि फोसावनायनि हेंथायै UPPLनि फिरफिलाखौ सावनानै लामायाव गोख्रों खुद्रिसारदों। जायगानि रायजो राजाफ्रा मिथिहोनाय बादिब्ला पासनै सेरफां बियाबाव राजु थाकालखौ बिजाथि महरै मोननो लुबैदोंमोन, नाथाय गुबुनखौ होनायनि थाखाय दोलोनि हेंथायै खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों आरो UPPL दोलोनिफ्राय नङाब्लाबो राजु थाकालखौ पासनै सेरफां बियाबाव उदां बिजाथि महरै फसंनो थाखाय राजि होननानै दाबि खालामदों जायगानि रायजो राजाफ्रा। जानो गोनां BTC बिसायख'थिनि थाखाय CM प्रमद बर' आरो UPPLनि बिजाथि सायखं बसुमतारी, चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारी बिथांमोना दोलोनि मददगिरिफोरखौ लानानै मैया गाव गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय। बेराफारसेथिं BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङाबो मैयानि सानाव 14 नं चिरां दुवार बियाबाव गोबां रोजा रोजा रायजो राजाफोरखौ लानानै गावनि नमिनेसन लाइखौ गथायो। सिलचराव लाबजेहादनि गिख्रंथाव जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला सासे मुसलमान सुबुङा सासे हिन्दु आइजोखौ नंखाय भटार कार्ड आरो आधार कार्ड दिन्थिनानै गावखौ हिन्दु होननानै सिनायथि होनानै जुलि खालामदोंमोन। माइनुर आली मुंनि सासे सुबुङा। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला पश्चिम बंगनि माइनुर आलीया गावखौ सजल दास होननानै सिनायथि होनानै हिन्दु आइजोखौ जुलि खालामनानै गंसे न' भारायाव लानानै दङमोन। नाथाय जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामनानै गावखौ हिन्दु होननानै सिनायथि होनानै लाग्रा माइनुर आलीखौ न' भारायाव जायगानि सुबुंफोरा गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों नंखाय आधार कार्ड, भटार कार्डखौ हमनो हायो आरो बे जाथाया सोराङाव फैनायनि उनाव जायगानि सुबुंफोरा माइनुर आलीखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनानै होयो। हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारीनि सायाव गोख्रों अजद दैखांदों UPPL दोलोनिफ्राय ओंखारनाय दैदेनगिरिफ्रा। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला UPPL दोलोनि गेजेराव गावस्रा-गावस्रि खालामहोनायनि गुबै सुबुङानो जादों EM रनजित बसुमतारी। बिथाङा बावखुंग्रि आरो निसिमा बियाबाव बिसायख'थि गेलेहैनो नागिरदों, नाथाय बिथाङा जाय बियाबाव थांनानै बिसायख'थि गेलेहैब्लाबो बिथाङा बै बियाबाव माब्लाबाबो मोजां खामानि मावनो हानाय नङा। बेखायनो निसिमा बियाबनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां आरो बिथांनो माब्लाबाबो रायजो राजाफ्रा बिसायख'थि गेलेहैब्लाबो रनजित बसुमतारीनो भटखौ होनो नाङा आरो बिथांखौ बिसायख'थियाव फेजेननो नांगौ। जों खावलायदों मोनसे समाव तरुण गगৈ, सर्बानन्द सन'वाल बिथांमोननि गादिखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सेदोंमोन आरो दाबो प्रमद बर'नि मासिखौबो जायफोरा UPPL दोलोआव हाबफैदों बिथांमोनाबो प्रमद बर'नि मासिखौ सेनो नाजागासिनो दङ। बेखायनो प्रमद बर' बिथाङाबो सांग्रां जायाब्ला गावनि मासिखौ एंगारनांगोन। UPPL दोलोआ मोनसे थांखि लादोंमोन जेराव 20 बोसोर 25 बोसोर सोरखार खालामनानै रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो। नाथाय UPPL दोलोनि गेजेरावनो बेबादि नासयलायनाय गावस्रा-गावस्रि जायोब्ला 5 बोसोरावनो UPPL सोरखारा जेनगोन। UPPL दोलोनि गेजेराव गावस्रा होनायनि गुबै सुबुङानो जादों EM रनजित बसुमतारी आरो बिथांखौ 14 नं चिरां दुवार बियाबाव रायजो राजाफोरजों मोजां मोनजायैनि थाखायनो नागारनानै खारनांदों होननानै गोख्रों अजद दैखांदों बिथांमोना। धेमाजि जिल्ला जनाय रामधनदिखारि गामि पन्चायतनि बग्रिगुरि गामिनि थागिबि सनेस्वर राभा 55 बोसोर बैसोनि सासे सुबुङा गोमानानै दङ। थांनाय 30 आगस्ट खालि हरनि 8 रिंगासो समाव न'खराव दावराव-दावसि जानानै बहाबा सिरि ओंखारलांदों होननानै न'खरनि सुबुंफोरा मिथिहोदों। गामि आरो न'खरनि बाय बाहागिफोरनाव सुलाद लाहरनायनि उनावबो सनेस्वर राभानि दासिमबो जेबो खबर मोनाखै, जायनि जाहोनाव न'खरनि सुबुंफोरा गोबां जिंगायाव गोग्लैनानै दङ। बेखायनो सनेस्वर राभाखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नम्बर 6900773098 बे फन नम्बराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। भारत-भुटान सिमाजों नांजाबनानै थानाय उदालगुरि बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय माखासे कुन्द्रुबिल ओनसोलनि गामिफ्राव दान मोननैसो सिगांनिफ्रायनो सोरखारनिफ्राय इभिक्सन खालामनायनि नटिस फैदों होननानै गोसारदोंमोन, जायखौ लानानै ओनसोलाव रायजो राजाफोरनि गेजेराव गोजोननाय गैयि आरो मोनसे गिखांनाय थासारि सोमजिहोदोंमोन। जाय थासारिखौ लानानै रायजो राजाफ्रा गोबां माहारियारि आफाद आरो सोरखारि मावख'गिरिफोरनि साखाथियाव गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय हांखुर जानानै दङमोन। बेखौ लानानैनो कुन्द्रुबिल ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै उदालगुरि फरायसा आफाद, सान्थालि फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्लानि हाग्रा बिफाननि गाहाय मावख'गिरि, सार्कोल अफिसारफोरजों सावरायलायनाय हाबाफारि जानानै थाङो। बे सावरायमेलनि गेजेरजों हाग्रा बिफाननिफ्राय जेबो बेबादि सोरखारनिफ्राय राहा लानाय जायाखै होननानै रायजो राजाफोरनो रोखायै फोरमायनानै होयो आरो सोरबाफोर राजखान्थि हान्जाया बेवहाय लोब्बा
बहाबा थानो हागौ एबा दङब्ला बेनि जानगाराव थानाया मोजां होननानै गोबां माहारियारि आफादफोरा गोख्रों दाबि खालामदों। दासान्दि BTC ओनसोलाव बिसायख'थिनि दुंहाव बारा सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो दैदेनगिरिफ्राबो बबेबा दोलोनिफ्राय ओंखारनाय आरो गुबुनाव हाबफैनायाबो सोलिगासिनो दङ। बिजाथि फोसावजायैनि जाहोनावबो गोबां दैदेनगिरिफ्रा दोलोनिफ्राय ओंखारनायखौ जों नुनो मोनबाय थादों। बेनि गेजेरावनो 9 नं बनरगाव बियाबाव BPF दोलोनिफ्राय बिजाथि मोनैनि जाहोनाव कुमुद नार्जारिया उदां बिजाथि महरै गेलेगोन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बेनि अनगायैबो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि गर्जन मोसाहारियाबो दोलोनिफ्राय बिबान एंगारबाय, नाथाय बिथांनि दोलोनिफ्राय ओंखारनायनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।